खनजिथाखौ रागा जोंल'सै आं बे खनजिथानि हौवाखौ लोगोजोंसो फुगोनखौ खनजिथानि फिसाय थग्रोनखौहाय ओरैबायदि माने नायनो हाला जादों ओरैबायदि माने बिथांनि जिनिस थफ्ला जोलै बेखौनो जोबफ्रुजोबनानै होनोसैनो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आङो खावलायो बे भिडिअ'खौ हेडफन सोनानै नाय नङाब्ला ओरैनो भलिउम साउन्ड गोसा होनानै दानाय साउन्ड गोसा होनानै नायाब्लाथ' मोजां माजा भिडिअ'नि माजाखौ माने मोनखानाय नङा होमबा आरो बेजों लोगोसे फेमिलि जयै मालाब्लाबो बे भिडिअ'खौ नाय आङो सिगाङाव बुंग्रोखाबाय नङाब्ला सोरजोंबा बिमा बिफाजों खाब्लायजों खुबैख्रांजाब्ला दाया आंनि जानाय नङा दे एकदम डेन्जार खारि ओरैबायदि डेन्जार बेखायनो आं नोंथांमोनखौ गिबियाव खावलायखायो इन्ट्र' भिडिअ'बो होखायाखिसै आं बेखायनो माने सानै आइजो बिराद मेलेमजिबि टेलेन्टेड आरोखि जोंनि बर'नि माने बर' आइजो सानै माने बिथांमोना भिडिअ कलाव रायलायलायदों एकदम बिथांमोननि वार्डस सोदोबा ओरैबायदि डेन्जार बेखायनो नोंथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामो बार बार भिडिअखौ साउन्ड होनानै नायब्लासो मोजां मोनखायो नालाय हेडफनसो आरो अबावबा फेमिलि सेंग्रा सिख्ला जमा अबावबा स्कुल बाजारनि माबा हाथाय बाजारफ्राव जमायै बे भिडिअखौ दानाय नङाब्ला सोरजोंबा जावजायोब्ला दाया आंनि जानाय नङा ओरैबायदि डेन्जार माने खनजिथानि फिसायनि माबाखौ जिनिसखौ जोबफ्रुगोन जाहैदों आरो मैदोम जोंहा मैदोम एक्टरखौबो ओरैबायदि माने डेन्जार बुंखादों आरोखि अब्ला लोगोफोर माथो मोखां नायबावखो नोंथांमोना एल'हैदो खनजिथाखौ दाम ब्लक खालामबाय खनजिथाखौ रागा जोंल'सै आं बे खनजिथानि हौवाखौ लोगोजोंसो फुगोनखौ फेसबुकाव होनना बुंना बे खनजिथानि हौवाखौ मोनबा फुगोन आं होनदों फेसबुकाव भिडिअ होना दोनदो बाल ओमफ्राय बे सासे मथाटा हिनजावखौ भिडिअ खालामनो हायो नोंलाय मैदोमखौ सैखाया ने मैदोमखौ सैखाया मैदोम नामा सैयाहाय आं बेखौ सिखोमानाखौ आंबो सैखाया मैदोमा माने गावखौनो गाव बिराद बुजायनाय बायदि मोनो मानसिफोरखौ गोगोमरायो ओइ सिस्टार दे खोनासंसै बेलाय नों सिगाङैबा हिनजावफोरनाव थांनायाव होसो जागोन होननानै बिदि होनना बुंहरो माथोखौ ने माने नोंलाय गोदो होसोनानै बन लाना माने मानसिखौ बुजायनोबा मोजां लेभेलै बुजायनो बुजिनाय मानसिनि बुजायनाया बिदि नङाथ' सासे बुजिनाय मानसिनि बुजायनाया बिदि नङा इमान दं गावल' हिरायजोबनो मैदोमखौ आंबो सैया खनजिथाखौ सैयाबा खनजिथानि हौवाया मा दाखालि मा जाखो खनजिथाखौथ' रागा खनजोंबासो बे खनजिथानि हौवाखौ माबा सासे हिनजावखौ सासे हौवाया बुजियाबा सोर बुजिदो बेफोरबायदियावथ' हिनजावफ्राबो रागा जोंनानै लोगोफोर नोंथांमोना बे ससे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो एसे कमेन्ट खालामदो माने खोनाखाबाय माने खनजिथानि फिसाय थग्रोनखौहाय ओरैबायदि माने नायनो हाला जादों ओरैबायदि माने बिथांनि जिनिस थफ्ला जोलै बेखौनो जोबफ्रुजोबनानै होनोसैनो नोंसोरो जोबफ्रुमा मा जागोन जोलैखौनो बेफोरबायदि खालामोबा बोरै जानो नोंसोर एसे सानब्रा बाजैसो होननांगौ ना मादैसो होननांगौ ना मा ससियेल मिडियायाव माने भाइराल जागासिनो आरो बे बुस्थुआ लोगोफोर ओमफ्राय आंनोबो वाट्सएपआव हरलाय सोरबा माबायाव हरलाय बेफोरबायदि हरलांगासिनो आरो बे भिडिअखौ बबेनिफ्राय ओंखारदों बेखौ मिन्थिया खिन्थु वाट्सएप मेसेन्जाराव आंनो हरलागासिनो आरे साला आं फेसबुकाव इउटुबाव नोंसिनि बेफोरबायदि माबाखौ नेबाय थानो आङो जम आंनि नाम्बारखौ होदों नामा आङो सोरखौबा सोरबाफोर माबा मोनसे मा होनगोन इउटुबनि बागै बा फेसबुकनि बागै सोरबाफोर माबा मोनसे सोंहरनोब्ला बा सोंहरथों सोरनोबा आरो हायोब्ला भिडिअ हेल्पिं भिडिअ खालामनो थाखायसो आङो आंनि नाम्बारखौ होदों
नोंसोरो साला आंनि नाम्बारखौ लानानै बेफोरबायदि आंनो बेफोरबायदि मालायनि माबा लेथ्रा लेथ्रि भिडिअफोर सोरबा गावलायनाय सोरबा मालायनाय बैफोरबायदिखौ हरनाङाब्रा आंबो मालाबा ओरैनो नोंसिनि बेफोरबायदि हरनायखौ बोरैबा नुस'नोब्ला आंहाबो थिखिनियाव दावखोलायलाङो बेखायनो आङो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो बैफोरबायदि भिडिअनो माबानो बेफोर आंनो दा हररा थोद जायालै गावस्रा दुखु मोनलायलाङो आङो साला ओमफ्राय बेसो मेन खोथाया जोंहा जिथुनाखि नै बिसोर सानैया भिडिअ कलाव रायलायलायदों नङा होमबा बिसोर रायलायलायब्रा नङा होमबा स्रोदै पार्सनेल रायलाय मा नांनायनि ससियेल मिडियायावहायलाय हगारलाबायना लानांगौना सोरनोबासो हरदोंमोन वाट्सएपफ्राव हा ना सोरबा मेसेन्जारफ्राव सोरनोबासो हरदोंमोन नोंसोर मानो रेकर्ड खालामलायनानै लालायनानै हगारलायनानै हरलायलायना लानांगौ जाखो जाम्बानो बेफोरबायदि जायो जाम्बाथ' नङा जाम्बिसो होनगोन नङा होमबा एसे दिनै नोंसोरबायदि इथ'ग्राब आइजो बर' आइजोआनो बैफोरबायदिब्ला हा बै नोंसोरनि रायलायनाय मानायखौथ' बाद होदो नोंसिनि दा ससियेल मिडियायाव बेफोरबायदि भाइराल जानायखौ नुनानै बै उन्दै गथ'फ्रा नोंनि फिसाला फिसाजोफोरखौ नोंसोरनो नोंसिनि खुगायानो बेबायदिब्ला हा नोंसोर भिडिअ कल रायलायनायावथ' खाथि खाला गथ'फोर फिसाला फिसाजोफ्राथ' दंथारोमोन खोमा हा अब्ला नोंसिनि बेफोरबायदि माथोखौ बा बेबायदि आवाजखौ खोनासंनानै बै गथ'फ्रा मा रोंगोन मा सोलोंथाइ लागोन गावनि फिसाफोरखौ मोजां गियान होनोसो नागारै मोजां बोसोन होनो नागारै नोंसोर साला बैफोरबायदि गाज्रि भाषा बुंनानै फिसाला फिसाजोफोरनि खाथियाव बेफोरबायदि रायलायब्लालाय नोंनि फिसाला फिसाजोआबोथ' बैफोरखौनो सुफुनगोन माथो हा ओरैबायदि बुस्थु आरोखि नोंसोर मानसिफ्रा बेफोरबायदि मानसिखौ मोनोब्ला बिगुर बिसिनांगौलै नंगौना नङा ओरैबायदि नोंसोर रायलायब्रा हा ससियेल मिडियायाव मानो हगारना लानांगौ बैफोरबायदि रानलाबायना हगारनांगौ हा बोरै लिक जाखो बेफोरबायदि बुस्थुफ्रा साला आंनो बेफोरबायदि हरनांलालै लोगोफोर दै एकदम नायनो बायो आं बेफोरबायदि ओरैनो जावसिग्रा होननानै जोंहा दैदेन सालथेया बुंलायलाङो आरो मोनसे खोथा लोगोफोर जोंहा दैदेन सालथेखौहाय गोबां मानसिफ्रा थैदो नों थैबासो मोजां जासिगोन नों थैबा लस गैया होननानै गोबां मानसिफ्रा बुंदों आरे भाइ बेबो सासे मानसि गोरोन्थिया बयहाबो जायो गोरोन्थियाखौ बयबो मावो नों आंहा मावा होननानै बुंनो हाया मालाब्ला जोङो बयबो खाफालाव बा माबायाव मा होनगोन गाज्रिब्ला गालिनखायो बयबो हाखराव दा जों बयबो बिथांखौ निमाहासो होनांगौ माने जों संसाराव थांना थासान्दि गावजों गाव दुश्मन जालायना जेबो लाब गैया गावजों गाव निमाहा होलायनोबो सोलोंनांगौ गोरोन्थिया जों बयबो मावखायो नोंल' बैल' बिथाङाल' दैदेन औवारि सालथेयाल' मावा होननानै बुंनो हाया मालाबा नोंनि न'खराव सोरबा मावगोन आंनि न'खराव सोरबा मावगोन नङा होमबा बेफोरबायदि जायो बेखायनो जि जाबाय बिथांमोननि गेजेराव खुगायावथ' दैदेन सालथेयाबो ओरैबायदि दुगा माने मालाबा खुगायावनो थैगोन दे बे मानसिया ओरैबायदि जाम्बा माने गावखौनो गाव बिराद अभार स्मार्ट देखायनाबो लायो आरोखि बे दैदेन सालथेया दै दुगाद्राय अभार जाम्बाखा नोंथांमोना मा सानो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय बे जोंहा सानै आइजोआ भिडिअ कलाव रायलायनाय आवाजखौ खोनाखाबाय नङा होमबा उमुखानि बुस्थुखौ जौफ्रुयैनो नायगिरदों आरो मैदोमखौबो बायथिना होनदों नङा होमबा बेफोरबायदि जायाब्रा नोंसोरो दे कमेन्टल' होलायदो नोंथांमोना मा साननानै दङ थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय